गोदान बोसोर लोगोफोर आरो रायजो रायजाफोर दा माब्लाबायनो दिनैनि दिनाव गोजाम बोसोरा बिदाय लालांबाय जोंनिफ्राय नङा होमबा दा बेजों लोगोसे दिनैनि दिनाव गोदान बोसोरा दिनैहाय फैबाय आरो 2025 मायथाइयाव नङा होमबा लोगोफोर दा बे गोदान बोसोरजों लोब्बा लानानै जोंनि साफ्रोमबो रायजो रायजा बिदा फंबाय गथ' गथाय बोराय बेन्थ दिनै माने गोसो अहा रंजादों गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै माने गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे आरो दा आंहासो दिनैनि दिनाव माने निरामिस रायजोफोर जेबो गैया रंजानायबो गैया मोसानायबो गैया माने एकदम आंल' हारसिङै निरामिस दं आरो अब्लाबो दिनैनि गोदान बोसोरखौ बरायनाय आरो गोजाम बोसोरखौ बिदाय होनायजों लोगोसे आंबो दिनै आंनि चेनेलनि जानानै साफ्रोमबो रायजो रायजा आइ आफा नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय सिबिनायजों बरायबाय आरो आसा खालामो बा मिजिंथियो आरो बे गोदान बोसोराव बयबो रायजो रायजा नोंथांमोननि गोसोनि साननाय हनाय माने मिजिंफोरा माने अरायबो जाफुंथों आरो मोगथाङाव माने मा होनो महर मोनथों आरो आं आसा खालामबाय इसोरनाव आरज गाबबाय आरो बेजों लोगोसे माने मा होनो गोबां मिजिं थायो बयनावबो नङा होमबा लोगोफोर दा बेनो जाबाय मानिनो सोरबा बुरिया सोरबा सेंग्राखौ मोजां मोननाय बेबो जाफुंथों माने सोरबा बुरिया सोरबा बोरायखौ मोजां मोननाय माने बेफोरबो जाफुंथों आरो दिनैनि दिनाव नोंथांमोननि साननाया आरो सोरबा सेंग्राया माने सोरबा बुरिखौ मोजां मोननाय आरो सोरबा सिख्लाया सोरबा बोरायखौ मोजां मोननाय बेफोरबायदि गासिबो माने हुलु हुला माने गोसोनि साननाय मिजिंफ्रा बे गोदान बोसोराव नोंथांमोननि साननाय हनायफ्रा अरायबो महर मोनथों माने आं बेखौ आसा खालामबाय आरो लोगोफोर दा उफाय गैया रायजो रायजा आरो लोगोफोर नङा होमबा बयनिबो जिउआव माबा मोनसे माने हाबिला थायो नङा होमबा साननाय थायो नाथाय बै हाबिलाफोरखौ माने मोगथाङाव महर होनांगौआसो माने बिराद माने खस्थ' जायो आरो माने कठिन जायो नङा होमब्ला जेनेबा खिखसा जायोबा जोङो खिख'नो बिराद बोलो नाङो खस्थ' मोनो आरो माने बै खि खसाखौ जेब्ला खिखाङो अब्लासो माने मा जायो माने एकदम स्रां मोनो आरो दा दिनैबो थिग बिदिनो लोगोफोर नङा होमबा बेफोर रंजानाय बोथोरा माने एबा माने बे गोदान बोसोरा बोसोरसेयाव खनसेल' फैयो नालाय नंखायनो बयबो जाग्लुंखायो लोंग्लुंखायो दुखु दाहाफोरखौ बेयाव हगारजोबखायो आरो बेजों लोगोसे दिनैनि दिनाव गोबां माने घटना जानो हागौ खायसेया बाइक साब्रुंनाय खायसे माबा माबि जादलाबायनाय बेफोरबायदि गाव गावनि आखलावनो गोबां माने दिनैनि दिनाव खहाबो जानो हागौ आरो एक्सिडेन्ट जानाय माबा जानाय माने निउसफ्राव नुगोन दा जाहाथे बैफोरबायदि जाथाया दाजाथों आरो इसोरनाव आरज गाबो दा दिनैनि दिनाव आं मोनसे खोथा बुंनो लुबैदों जोंथ' जाबाय लोंबाय रंजाबाय नाथाय बै माखासेफ्रादि दिनै रंजानो हायाखै बिथांमोना जानो लोंनो दिनैहाय सुजुग मोनाखै बिथांमोना दिनै दुखुनि थफ्ला रुजुननानै बिथांमोना मेगनाव मोदैसो हुगारनो गोसो जादों एबा हुगारनांदों नङा होमब्ला दा दिनैनि दिनाव बै बिथांमोनाबो जुदि जोंजों लोगोसे उदां अख्राङाव जुदि थानायमोनब्ला बिथांमोनाबो जोंजों बेदर दरसेब्लाबो माने जागौमोन जौ गरसेब्लाबो लोंगौमोन आरो एन्टारेस्ट खालामगौमोन आरो नङा होमब्ला दा दिनैनि दिनाव बिथांमोना माने जेल खानायाव थानानै बैफोरबायदि जानाय लोंनाय रंजानायखौथ' बारहो गोबां बिथांमोना माने गावनि जिउखौनो लानानै माने उदां अख्राङाव लाबोनो माने नारा नाथा जुजिनायखौसो जों नुबाय आरो दा दुखुनांथाव नङा होमब्ला दा दिनैनि दिनाव बेफोरखौ साननो थाखाय रावबो गैया आरो सानाबो गथ'बागुला सानदों दुखु मोनदों आरो दा बिनि सिगां मोनसे गुसुं भिडिअखौ नायनानै लादो ओमफ्राय बिनिफ्राय फंनैसो सावरायगोन आरो लोगोफोर रन्जन दैमारिजों लोगोसे गासै एनडिबि बिथांमोना हाग्राबारियाव थानानै हारिनि थाखाय जुजिबोबाय नाथाय दिनै जोबथेसालियाव थानानै जिउनि थाखाय दिनै जुजिनांदों दा लोगोफोर भिडिअखौ खोनानानैथ' नोंथांमोना एसेब्लाबो दुखु मोनो नङा होमब्ला नाथाय जाय बिथांमोना बै बिथांमोननि फारसे साननो रोङा बै बिथांमोना दिनै माने रंजायोसो आरो बेफोरबायदि भिडिअ लाबोब्ला नङा होमब्ला दा दिनै बिथांमोना गाव गावनि जिउनि थाखाय माने बालाब गासै आरो नैबे
समाव माने जुजिनांगौ जादों आरो जिउखौ लानानै जिउखौ रैखा खालामनो आरो बै समाव बिथांमोनहा हारिनि थाखाय जुजिदोंमोन हारिनि थाखाय जुजिनानै दा फाइनालाव माने जिउनि थाखाय जुजिनांगौ जाबाय आरो नङा होमबा दिनै बिथांमोनहा BTCआव सोरनि थाखाय CM जाखो सोरनि थाखाय डिपुटि चिफ जाखो सोरनि थाखाय EM TM जाखो नङा होमबा बेफोर गासिबो NDFB बिदा फंबायफोरनि थाखाय जादों जायनि थाखाय नैबे BTR सुक्तिया जाहैबाय NDFB बिदा फंबायफोरखौ लानानैसो माने सुक्ति जानांगौमोन नाथाय नैबे जाय NDFB बिदा फंबायफोरजों दिनै सुक्ति जानांगौमोन बे सुक्तिखौ बिथाङा प्रमद बन्दु बिथाङा माने एकदम अभारटेक खालामनानै माने बे सान्थि सुक्तिखौ खालामनायनि थाखाय दिनैहाय माने मोनफ्रोमबो सुक्तिनि दफाफोरा माने मोनफा मोनफा थालांनानै दा नै बेफोरबायदि लथं फथं जानो गोनां जादों आरो रायजोफोर नङा होमब्ला दिनै NDFB बिदा फंबायफ्रा जुदि बे सान्थि सुक्तिखौ खालामनांगौमोनब्ला माने बेफोरबायदि दिनैनि नैबे नोजोर एबा नुथायफोरखौ जों बर' रायजो राजाफ्रा नुनाय नङामोन आरो दा सिदा बाथ्रा दिनै सिन्था खालामनो रोंनांगौमोन बिथांमोना सोरनि थाखाय दिनै बिटिआरआव बिथांमोना CM जाखो नङा होमबा दा बिथांमोना बिटिआर सान्थि सुक्तिखौ खालामबाय दे नङा होमब्ला खालामबाय जाबाय नङा होमब्ला नाथाय बै सुक्तियाव NDFB बिदा फंबायफ्रा उदां अख्राङाव फैनायनि जुदि सुक्ति गैयामोनब्ला एबा लिरनाय गैयामोनब्ला दा बिथांमोना मोनथिखानायमोनब्ला बै सुक्तिखौ मानो खालामखो दिनै गावसोरहा राजा जानानै सोरबा हारिनि थाखाय जुजिग्रा बिथांमोनहा जेल खानायाव थाबाय थानाय बे बेसेबां जुक्ति रायजोफोर नङा होमब्ला आरो दिनै हारिनि थाखाय जुजिग्रा बिदा फंबायफ्रा गोबां केसाव गोग्लैनानै दं गोबां न'खर बायबाय गोबां न'खरा लथं फथं जानानै दं नाथाय बैफोरखौ दिनैहाय नोंथांमोना माने CM जानानै आरो गिदिर गिदिर दिनै पर्टफलिय'आव थानायखाय माने बावलांजोब्बाय आरो नङा होमब्ला बेफोर लासिं सिं साननो गोनां दा बिथाङा जुदि बै सान्थि सुक्तियाव एबा बै सुक्तियाव सोरबा NDFB बिदा फंबायफ्रा उदां अख्राङाव फैनायनि जुदि लिरनाय गैयामोनब्ला बिथांमोना बे सान्थि सुक्तिखौ मानो खालामखो बेसो बयनिबो गोसोआव सोंलु नङा होमबा रायजोफोर आरो फाइनालाव बुंदों बिक्रम दैमारी सार बिथाङा बै सुक्तियाव जुदि NDFB बिदा फंबायफ्रा उदां अख्राङाव फैनायनि लिरनाय गैयाब्ला बिथांमोना सरखार जोबनायनि उनाव बिथांमोनाबो थारैनो बै माखासे जेल खानायाव थानाय बायदि थानांनाय नङाथ' बेथ' सैथो बाथ्रा दिनै प्रमद बन्दु बिथाङा माने बैफोर दायनिफ्राय रेहाय मोननो हागौ नङा होमब्ला नाथाय बिनि अनगायै जाय बिथांमोना जेरै NDFB बिथांमोननिफ्राय गिदिर गिदिर पर्टफलिय' लानानै दं बे BTCआव बै बिथांमोना पावार जोबनायनि उनाव मा जागोन बिथांमोनाबोथ' NDFB बिथांमोनाबोथ' गोबां केसाव लोब्बा दं नङा होमबा दा बेफोरबो दिनैनि दिनाव फारि फारि माने बै गोजान'नि आलासि जागोन होननानै आंबो सानो लोगोफोर माने समखौ नेनांगोन दा दिनै आं बेखौनो बुंगोन रायजोफोर जाय बिथांमोना दिनै बिटिआरखौ सान्थि सुक्ति हिसाबै सुक्ति खालामनानै लाबोदों बै बिथांमोना लाजिनांगौ दिनैनि दिनाव सिन्था खालामनांगौ जेब्लानाखि मानाव गिदिर हाग्रामा महिलारी सारा BTC सुक्ति लाबोदोंमोन बै सुक्तिनि गेजेराव सोरबा हारिनि थाखाय जुजिग्रा बिदा फंबाया जेलाव थानांदों नामा सोरबा हारिनि थाखाय जुजिग्रा बिदा फंबाय बिथांमोना दिनैसिम केसाव दङ नामा गैया आरो गोबां बिथांमोना हारिनि थाखाय नांग्रा बिथांमोना गोबां रोजा रोजा साख्रि मोनदों जाय बिथांमोना लेखा फरा माने बांद्राय रोङाखै माने बै बिथांमोनाल' माने साख्रिखौ मोननाय जायाखै आरो बिथांमोनाबो थांनानै थानायाव लाइफ दानायनि मोनसे माने फेसिलिटि मोनदों नाथाय दिनै जाय बिटिआर सान्थि सुक्तिखौ खालामदों बै बिथांमोना दिनै बैफोरखौ नोजोर होनानै नुयोना नुवा आरो बैखौ नोजोर होनानै बिथांमोना लाजिनो रोंना रोङा आं दिनै बेखौसो बुंगोन दा दिनैनि दिनाव जानाखि अबस्था बे अबस्थाया जाहैबाय माने बिथांमोना हारिनि थाखाय नांग्रा नङा होननांगोन हारिनि थाखाय मोजां सानग्रा नङा माने बिथांमोना दिनैनि दिनाव गादि आरो गाव गावनि सार्थनि थाखायसो बिथांमोना डिभाइड आसाम 50-50 खालामदोंमोन नङा होमबा रायजोफोर दिनैनि दिनाव नायदो प्रमद बन्दु बिथां बड'लेण्ड मोनाबा जों जिराया
बड'लेण्डआ जोंनि थै होनग्रामोन बिथाङा। दिनै नैबे समाव बिथाङा बड'लेण्ड मुंखौ बावनानै दिनै मानो बिटिआर सोदोब बा बिटिआर सान्थि सुक्तिखौ लाबोखो? लाजिनांगौ रायजोफोर, नङा होमबा?